गिबि गिबियावनो प्रमद बर' सारनाव निमाहा बिनाय थाबाय। मैयानि मोनाबिलि समनि जिथुनाखि प्रमद सारखौ गाज्रि गाज्रि बिबुंथिजों लोगोसे रायनानै हरनाय एबा गहपुर हालामाव फैबा गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो गाज्रि गाज्रि उत्सारन बाहायनायनि खोथाफोरखौ जाहाथे आं बुंनो सानाखैमोनबाबो बुंफ्रांगारबाय, बेवहाय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय सारनिसिम रोजा रोजा। आरो आं बेबायदि बुंनो सानाखैनोमोन, आं मा मेलेमै बुंफ्रांखो आं हमदांनोनो हायाखै। आं उनावसो गोसोखांफिननानैनो सारखौ बिदि बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों साननानै आंनो निजिनो उनाव सानफिननाय जादों। आरो बेखायनो दिनै बे चेनेलनि गेजेरजोंनो दिनै बे बिबुंथिखौ सारनिसिम निमाहा बिनानै बेखेवथि हरफिननाय जाबाय। आसा खालामो सारा आंखौ निमाहा होबाय होननानै। आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि गोरोन्थिखौ मावला आरो आं खुनु दिन बेबायदि बिबुंथिबो होफेरनो मोनाखैमोन आरो होफेराखैमोन आरो होनायबो नंला। आरो आं मोनसेबो जेबो हंगथननि मानसि नङा, आं सासे गामियारि आबादारि मावनानै जाग्रा। जाहाथे सारा आं आरो उननि हाबाफारिफोरखौ सारा इसोरनि अननायनि गेजेरजों मोजाङै मोजां बिदिनो मावफुंलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय सार। आरो माखासे खामानि मावनो थानाय खामानिखौबो आं माने बे बिटिआर आव हाबनाय हाबैनि थाखायनो आं रागा जोंफ्रांनाय जादोंमोन नालाय सार, बेनि थाखायनो आं रायफ्रांनाय जादों। बेवहाय जाहाथे सारा बे थालांनाय खामानिफोरखौ लासैनो फैबाय थानाय बोसोरफोराव समफोराव जाहाथे मोजाङै मोजां मावलां फुंजोबगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। लोगोसे मोनसे खावलायबावनाय, जोंनि गहपुर हालामावनो थानाय जोंनिनो फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि गासैबो रायजो राजा बिदा फंबायफोरनावबो आं निमाहा बियो, जाहाथे मोनफ्रोमबो फरायसा आफादखौ लानानै आरो मोनफ्रोमबो आफादखौ लानानै दिनै आंखौ निमाहा होगोन होननानै, जाहाथे आंखौ बे खेबनि थाखाय दायनिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय।